बैयाव थांदों ओमफ्राय इदि सेलायना मा मोनो नोंसोरो माथा गरम खालामजोबफायो मा बुङो उल्था बुंफिनखायो आरो नै गथ'आ बुजिदोंना बुजियाखै माबायदि मोनसे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददे रेडि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय गथ'फोर सिगांनि भिडिअ होदोंमोन ना साथाम गेलेबाय थानायाव ओमफ्राय इसोर सानैया फैदेरबाय आरो ओमफ्राय गावसोरबो गेलेनो बुंनायखाय होदेरफाबाय आरो आङो माने गेलेनाय होबाथाय बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय माला हगारगोन होनबाय थायो सानफ्रामबो नायबाय थायो आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदों प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय खेलाखौ थाब जागायनो सानबाबो जाया आरो माने सासे ना जाबाथाय सासेया बेरफ्रु होयो सासेना जाबा सासेया बेरफ्रु होयो बेबायदि जाबाय थादों आरो ओमफ्राय इयावनो खेलाया लेट जाबाय आरो ओमफ्राय नै सासेना बेरफ्रुनानै जिरायबाय आरो माने गेलेनो लुगैयो ओमफ्राय गावसोरनो बेरफ्रु होनानै लाजोबो माने बेलुनाबो बारा गैलामोन नालाय ओमफ्राय नैबे सासेया गेलेनो मोनासै आरो आफसुस थाबाय नायलाय बेरफुबाय थायो मोजां लांगासिनो आङो गैला दे बुंखाबाय मानो मोजां नोंल' दोनाखै लाबोसै आरो नै नायग्राफ्रा अबाव नुहुरना फैगोन नोंसोरलाय नों अबाव दंमोन गेलेनो मोनैनि सिन्था जाबाय बेलुनानो बेरफु होबाय थायोबा बोरै जागोन देलाय 1 2 3 ओमफ्राय खेला गथ'फोरनो होबाय थानाय समावनो हासबेन्डआ दखान बन्द खालामनानै फैबाय आरो ओमफ्राय नै जा गारि स्कुटि गोदान लादों नालाय बिनिनो कभार फ्लिपकार्टआव अर्डार खालामनायमोन ओमफ्राय नै एम्बु बेदरा माबाया फोथाया टिउसन लानो आना गाबोन इउटुब बानाय गाबोन सोलाबालै सोलाबा गाबोन गारजासै बेला फुङाव दे फुङाव सोलाबो बेसे लाखियो गारि कभार वाटारप्रुफ आरो नङानदां माथो बोरैबाथार ओइनो आयनानिया सिंना लुबैया स्कुटि गोदाना फोरोंदोसो आंखौ सालायनो रोंखायोमोन
बेदरजों अन्थाइ बाजाब जासिन जोंहा Abang sedang ya. Hai friends, dayo kiliya जोब्बाय ओमफ्राय नायलाय मा मा गथ'फोरखौ मेनटेन खालामनासो खर' साजोबलाय ओरैनो नागिरनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेबायदिनो गथ'फोरनि गेलेनाय नायनो लुगैदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय Thank you. Kudu baca tak?